Sudah nanti. Saya mau bunga. Bunga jadi bunga. Bunga. Halo logoफोर नै दा आं सिफुंखौ बानायनानै कालार होबाय ओमफ्राय दिरुं खाबाय ओमफ्राय दा बेसेसआव फैबाय दा सिफुं नायदों बेसेसआव फैबाय दा बिनि न'खौ आं दामनानै देखायनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेयो जि स्केलाव दङ सिफुङा ओमफ्राय जुदि सोरनोबाफोर नांगौ जायोबा अर्डार खालामनो हागोन आरो आं बेखौ अर्डारनि थाखाय बानायदों ओमफ्राय जुदि बेग नांगौबा लोगोसे बेगबो लांफानो हागोन दा बेगआ बिदि जागोन नै सिङाव पाइप थागोन दा बेगजों लोगोसे अर्डार खालामनो हागोन आरो बे लोगोसे बेगबो थांफागोन दा बे सिस्टेम जागोन आच्चा आंनि भिडिअ'आ बेखिनियानो आरोना जुदि मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार खालामदो आरो जुदि इन्सट्रुमेन्टनि गोनां जायोबा अर्डार खालामबानो जाबाय बाय बाय